गावनि लाइमोन जौगाफु कमिटिनि जानानै आङो गिबियावनो मिडिया नोंथांमोनखौ आं हामबाय होनो आं दा मोनसे प्रेस मिट होनो सानदों जोंनिनो गोदोनिफ्रायनो थाबोनाय जोंनि हा दङ बेहाय गामियाव आरो जोंनिनो आबै आबौनि दिनावनो जों बेखौ नेनानै लानाय बहुद गोबावनिफ्राय जों बेखौ संग्राम खालामबोनानै जोंहा बेखौनो जों लाखिनानै दोननाय हाखौ जोंनिफ्राय माखासे षड़यन्त्र बाहायनानै गामियावनो खयजन मान दं माने गावसिनि खिथुनि हानिफ्राय खरसाखौ मोननांगौ होननानै मोनसे माबा दंखायो नामा होननानै मानानै सोरबा बिब्तिगतनि थुनायाव बिसोरो माने जोंनि रायजोखौ मिथिहोआलासिनो गावसोर सिंजों मा मावखुमादों जोंबो मिथिया बिनि थाखायनो जोंबो एसे माने सेंग्रा जोङो देरफुनाय इयुन लाइफनि बहुद जोंहा मोनसे माबानि जौगाफु लाइमोननि जोंहा मोनसे साननांगौ लागा दं नालाय बिनि थाखायनो जोंनि बे लुखानाय लाइमोन कमिटि जौगाफु न'खौ जिसिबि लागायनानै बे बिब्तिगतआ सोरनिबा षड़यन्त्र बाहायनायाव बेखौ देखुनायनि थाखाय जोङो गोसोआव आघात मोननानै जोङो सोंखारिदों दा मिडियानि गेजेरजों आं बुङो जों बे हाखौ खुनु बेला जों रावनोबो हगारनो हानाय नङा जोंहा जोंनि मोनखानाय थाखानाय जों गोदोनि आबै आबौनि दिनावनो जों लाखानाय आरो रायजोआ जोंनो गावबुराया बुंखानाय जों नोंसोरनो जों हगारना होबाय नोंसोर मा खालामो खालामा बिनि थाखायनो जोङो मोनसे ग्रुप जानानै जोङो खारगावनि जानानै जों सेंग्रा देरफुनाय जानानै जों जौगाफु लाइमोन कमिटि दानानै जों बे हाखौ जोङो लानो सानदों माने लाखानाय आरो लाखाबायानो जोंनो गोदोनो हगारखानाय आरो जोंहा बेहाय बे हाखौ लानानै जोंहा बहुद माने बेहाय माने फिउचारनि लाइफनि जोंनि इयं जेनेरेसनखौ जोंहा साननांगौ लागा जायो बिनि थाखाय जोङो बहुद हाखौबो जों हगारबोबाय खिन्थु जों बेखौ हगारनो हाया होननानै जों दा बिनि थाखायनो जों एसे गोख्रों सोर सेनो नागिरदों मा नाम दा माने जोंनि गामिनिनो बिब्तिगत मनज कुमार ब्रह्म होननाय दा बिस्रा माने हाया ओरै खिथुआव दङ दा हा खिथुआव थानाय माने खरसाखौ मोननांगौ बेफोरबायदि मोनसे गावस्रा षड़यन्त्र बाहायदों दा बेजों मनज कुमार ब्रह्मजों सोरबा बाहेरानि आउटनि मानसि सोरबा नलेज होनानै थुग्रा मानसि दं दा बेखौ जों बुंथ'ला नामखौ जोङो गोसोआव दं खिन्थु जों जेबो बुङा खिन्थु जों मिडियानि थ्रुयै जों बे हाखौ जों हगारनो हानाय नङा खुनु बेला बेनो आरो आंनि बुंनांगौआ आं बिनि गेजेरजों आं मिडियानि बुंनायखौ खुलुमनानै हगारनाय मनज कुमार ब्रह्म होनो जों गामिनिनो मानसिया गावनि हाया जाहैबाय एसे नांजाबनाय दंखायो गावहा मोनजानो लुबैदों बेनि थाखाय जोंबो रागा जोंदों जोंनि कमिटि हलखौ सिफायग्रोदों बियो बिना पारमिसननि थाखाय बिमा पारमिसननि सिफायनायाव जोंबो रागा जोंदों जों गोदोनिफ्रायनो दंमोन दखल खालामनानै दोनखानायमोन जों दा नै दासो गेजेर खन्द'आव 2017आवबो जेबो डिस्टार्ब खालामाखैमोन नै दासो मैया दाख्लैसो सोरनिबा खोथा मोननानै गावहा मोननांगौ राइट होननानै गावहा जि माबा जादों आरो जोंनि रायजोखौबो केस होदों गावबुरा सेक्रेटारिखौ केस होदों दाख्लैबो थांखांबाय जों थानायावबो थांदों थांनानै रायज्लायसेयावबो दा जों बुंदोंमोन अननानै नों ओरै केसखौ उइद्र' खालामदो उइद्र' खालामाबो जाबाय दा ओरैबायदि जाहैनानै थाबावबाय बियो मोनसेयाव जाहैबाय ओरैबो जाया मालायनि खोथा लानानैसो मावनाय गावथ' जेबो रोङा रोंनाया गाव जों मिथिगौ जोंनि न'जों नांजाबनाय मानसियाबो दा बेनि सायाव माबाफोर साननांगौबा जोंनाव बिना पारमिसननि जोंनि कमिटि हल सिफायनायावबो जों दुखु मोनदों सिफायनाङामोन आरो सोंनांगौमोन खावलायगोन जेनेबा माने बेबायदि खामानिखौ दा मावदों नङा होमबा मावनो नाङामोन बिदि मावनायावथ' जोंबो दुखु मोनखागोन मोननाया थारमाने जोंनाव सोङा हौवासा मावबोबायना बिसोर बे मावनायाव जोंहा दुखु मोननाय फैदों आरो सोंनानै मावबा जों जेबो साननाय नङामोन आरो नांगौ बेनो लामा नांगौ लामाखौ जों हगारना होगौमोन रायजोजों रायज्लायलायनानै जों सेंग्राफोरजों रायज्लायलायनानै ज'यैनो लाइमोन कमिटिनि जों माबा नालाय मेम्बारफोर नालाय जों ओमफ्राय जों बेखौ हगारनो हागौमोन खिन्थु जों दा हगारा दा बिना पारमिसनै बिसोर नंगौना नङा सिफायबाय नालाय जों हगारला लामाखौबो हगारला ओमफ्राय जोंनि दखलावनो थाजोबगोन बियो दालालखौथ' जों बुंथ'ला बिनि नामखौ जों लाथ'ला मोनसे गोजोनथाव रादाब क'क्राझार सहरनि साई मन्दिरनि साखाथियाव R&B र'ड वार्ड नम्बर 6 आव थानाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझारआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों मोनसे सनानि खाबु आथिखालनि बादायलु मुगायाव नोंथांखौ साख्रिनि थाखाय साखाफारा खालामनो ब्रह्मानन्द ITI क'क्राझारआ गासै मोनबा भकेशनेल कर्स लानानै फैदों आरो बे मोनबा भकेशनेल कर्सफोरा जादों इलेक्ट्रिशियन कर्स 2 years कर्स स्टेनोग्राफि 1 year कर्स COPA कम्पिउटार अपारेटिं एन्ड प्रोग्रामिं एसिस्टेन्ट 1 year कर्स बिउटि
एन्ड वेलनेस 1 इयार कर्स सिविं टेक्न'लजि 1 इयार कर्स बिउटि एन्ड वेलनेस आरो सिविं टेक्न'लजियाव नोंथाङा बेसेन नाङै मुं थिसननो हागोन ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव हाइलि क्वालिफाइड फेकाल्टिस दं आरो 100% जब एसिस्टेन्ट बेजों लोगोसेनो बेयाव फ्लेक्सिबल क्लास टाइमिंनि खाबुबो दङ बेयाव CIPET टुल गुवाहाटी बायदि नेशनेल इनस्टिट्युटफोराव एजुकेशन टुरनि थाखाय लानानै थाङो आरो रेलवे वर्कशप बङाइगाव APDCL बायदिफोराव इन्टार्नशिपनि थाखाय दैथायहरनाय जायो आबुङै मिथिनो थाखाय ब्रह्मानन्द ITI क'क्राझाराव थांनानै एबा 9101325849 एबा 86386 83243 मबाइल नाम्बाराव कल खालामनानै सोलाद लानो हागोन